जों फैबाय साननैसो उनाव उरां लानानै बेयाव बाफैलायगोन बिथाङा बानानै बुंगोन रायजोफोरनि सिगाङाव माने ओरैबायदि रायजोफोरा दा नंखायनो रायजोफोर दिनै बिथांनि रायनाय मानायफोरखौ लानानै जोंहा जेबो साननांगौ गैया। आंबो सानाखै, आंखौनो बुंदों बिथाङा दालांखौ सोर फानना जादों रायजोफोर, बनखौ सोर फाननानै जादों। दिनै बिथांनि 17 बोसोर सासन उदालगुरिनि आदिबासीफ्रा बन फाननानै जायो। बै बन फाननानै जाग्राफोरनि थाखाय बिथांनियाव जेबो आसनि गैया, स्किम गैया जेबो। दिनै बिथाङा बखिजोंसो बन फाननानै जाग्राफोरखौ आंखौथ' बुंनाय जायाखै। साल दंफां फाननाय आंहा दंफांजों जेबो लिंक गैया, नाथाय बिथाङा बै गोरिब गुन्द्रानि थाखाय जेबो मावाखै। दिनै मानो बन फानना जानांगोन? बन फानना जानाया रंजानाय नङा। हाग्रायाव थांनानै मोसा मुफुर बायदिसिना थासारियाव गोग्लैनानै बिथांमोना बन लाबोनानै फाननानै माइरं बायनानै जायो। दिनै बे बिदा फंबायफोरखौ मानो नायाखै बिथांमोनालाय? जोङो आं बेखौसो सोंनो नागिरदों, मानो बुङाखै जे आदा बन फाननांला दिनैनिफ्राय 1 लाख थाखा लन होगोन बोरमा फिसिनानै जा, फंबाय बन फाननांला दिनैनिफ्राय 50,000 लन होगोन दाउ फिसिनानै जा, अमा फिसिनानै जा, मैगं मैला गायनानै जा। दिनैसिम रावबो सोरबा सासे बन फानग्रानो लन होदोंना? सासेनोबो होआखै। आरो उनाव थांनानै बखिदों बन फाननानै जाग्रा होननानै, दंफां फाननानै जाग्रा। दा दिनै बिथाङा जोंखौ बुंदों जे नोंसोर इसेबां जाम्बा, मानो बुंनो रोङाखै बेफोर खोथाखौलाय बुं आंखौ होननानै। दा दिनै जों ओंखायनो बुंदों जे सार आदा नोंथांखौ जों खुलुमदों, बे बन फानना जाग्रा 4,000 5,000 बर' फिसाफोरखौ नायफिनदो। जों हाग्रामा महिलारिखौ खावलायदों। बेल' नङा, दिनै 4,000 5,000सो बर' आइजोफोरा जौ फाननानै दं। गाबोन समफोर बुंगोन नामा जौ फाननानै जाग्रा होननानै नों रायगोन नामा? बिथांमोननि थाखाय नोंनि आसनिया मा? मानो बुङाखै आब'मोन जौ फाननो गारदो, जों नोंथांमोननो जि दानो लन होगोन, बायदिसिना हेबनो लन होगोन, आसार बानायनो फोरोंगोन, सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ दाउ अमा फिसिनो दाउदै बरननो जोङो फोरोंगोन। बे खोथाफोरखौ मानो बुङाखै? दिनै बेफोर खोथाया बिसिनियाव गैया। गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय जेबो आसनि गैया, आबादारिनि थाखाय जेबो आसनि गैया, फरायसाफोरनि थाखाय जेबो माने प्रजेक्ट गैया, साख्रि बाख्रि गैयै सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि थाखाय जेबो हाबाफारि गैया बिसिनि आखायाव। ओंखायनो मिटिंआव फैबाय, जोंखौ रायबाय, समखौ बारहोबाय, ब्लक थांबाय। आरो चन्दन ब्रह्मआथ' ओरैबायदि मलम लागायनानै बुंदों रायजो राजाफ्रा बिसास खालामाबानो खारग'ला। नङै खोथा मोनसेखौबो ओरैबायदि आखाइखौ फिदिं बुंगोन बिसास खालामथारनांगोन। बेवहाय बोरै लामा जागौमोन, बे दलङा बोरै जागौमोन, बे ओरै जागौमोन। दुनियाव जेनेबा चिराङावसो फार्स्ट दालां जाग्रोदों आरो लामा जाग्रोदों, नङा होनबा? अरुणाचल हाजो खर'आवबो दालां जादों रायजोफोर, मेघालयआवबो हाजो खर'आव दालां जादों। दालाङा जोंनि चिराङावनो जायाखै, बेखौ लानानै गोग्गानांगौ जेबो गैया। बे दालाङा सिगाङावनो जानांगौमोन। दा खोथाया जाबाय दिल्लीनि माबा मोनसे प्रजेक्ट, दिसपुरनि माबा मोनसे प्रजेक्टखौ लानानै बेवहाय माने बिथांमोना मा खालामफैदों? टिं रांखान्थियाव जोङो मजबुत जानांगोन। रांखान्थियाव लोरबां जायोबा जानाय नङा।